माने मोननैसो एकदम गाज्रियै प्रनाउन्सिएसन खालामदों आरो बेबायदि प्रनाउन्सिएसन खालामब्ला सोदोबथिया ओंखारा आरो बेनि लोगोसे कमेन्टफोरखौ नायब्ला नोंथांमोना मिथिगोन जे बिनि जे भिडिअ खालामदों बिबो माने बर' हारिमुजों गोरोबहैनानै कमेन्टफ्राव लिरनाय दङ आरो लोगोसे खाम सिफुं जथा बेफोरनिबो दामनाय गैया होननानै अजद खालामदों। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बराय हरग्रोबाय। आनाया ब्रह्म गासैजोंबो सिनायजानाय सिंगार। मैयानिफ्राय गोबां मानसिफोरा आर्टिस्टफोरा बेखौ निमाहा बिनो थाखाय बुंबाय थादों। मानि थाखाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था, जायफोरा बुजि मोनाखै मोनथियाखै। दायो आनाया ब्रह्मआ मोनसे सं खनदोंमोन, नंगौ बेयो जाबाय कपि संनो आरोना। माने गोदोनि आबै आबौआ मोनसे गान रोजाबदोंमोन बर'निनो गोसोआव नांनाय बर' हारिनि मेथाइ। दा बे गानखौ लानानै जोंहा बिथां गासैजोंबो सिनायजानाय आनाया ब्रह्मआ बे संखौ कपि हिसाबै खनदोंमोननो। दा बेखौ माने बे संनि टाइटेला जाबाय थाफ्ले बुनानै जौ लोंनाय ना मामोन, नोंथांमोना नायलांदो। आनाया ब्रह्मनि चेनेलावनो नुगोन संखौ। दा बे गानखौ लानानै गोबां मानसिया कपि गाज्रि जादों, सोदोबा जेबो बाहायनाय जायाखै होननानै गोबां मानसिया कमेन्टआव बेखौ राहरदों आरो सिंगार आर्टिस्टफोरा गाज्रि मोनदों। जायबा बे संखौ खनदोंमोन बिनि आबै आबौआ माने बेखौ खावलायनानै बे मिउजिक भिडिअखौ दानफिननो होदों आरोना। दा बे गोदान मिउजिक भिडिअखौ जुदि खोनासंबाय थायोब्ला जोंनि आबौ आबैनि गोदोनि संखौ सोर खोनासंगोन? बिसोरनि मेथाइआ गोमालांगोन, बिसोरनि खस्थ' खालामना रोजाबनाय जोंनि बर' हारिनि आबै आबौनि गानफोरा गोमालांगोन आरोना। दा बे गोदान संखौसो गासैबो खोनासंगोन, आबौ आबैनि मेथाइखौ सोर खोनासंगोन? बैफोरबायदि मोनसे जानानै फैयो। दा बिनिखायनो जोंहा सिंगार आर्टिस्टफोरा गाज्रि मोननानै आनाया बिथांखौ बे भिडिअखौ बे संखौ दानफिननो होदों आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय था, मोनसे निउसखौ आं होगासिनो दोङो। फार्स्टआवनो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। दासिमबो आनाया ब्रह्मनि ना रिप्लाइ ना निमाहा भिडिअ दासिमबो जों नुनो मोनाखै। मा खालामदों? दुइसुमै खबाम होननानै मोनसे केसेट दिहुननायमोन। बे समनि आफादगिरि महत बसुमतारीमोन, बिथाङाबो खननायमोन। बिथाङा आथिखालाव माने रुंसारि जालांबाय। आरो गुलाब ब्रह्मआ नेहाथारिमोन, बिथाङाबो खनदों। लोगोसे आरो गुबुन गुबुन खनगिरिफोराबो खनदों। जेखि जाया मानो बै मेथाइखौ आं एसे खनसायनानै लाबोनानै बिखौ बे बिमला बर' आंनि मिसेस जायो बिनि खुगाजों आरो बे गोदानबो खनदों। बे केसेटआवनो बे मेथाइखौबो खनहोनाय जादों। आरो बै मेथाइनि गासैबो माने राइटफोर बे आन्थाल' नङा, गासैबो जि मेथाइनि राइटफोरखौ बिआरटाया लाखिदों। आरो लिरगिरिफोरनिथ' राइटआ थाखागोननो। दा बेबायदियाव रावखौबो सुङा हौवा जासेनो सोरबा आनाया ब्रह्म बेखौ आं सिनाया, बहानि मानसिबा बे लांनानै माने खनफिनदोंनो। जेब्ला आं माने मिडियायाव गुबुननि गेजेरजोंसो मिथिनो हाबाय, अब्ला आं नायबायलाथ' बाथ्राया नंगौ, बे खनफिनदों। नाथाय बे जोंनि राइट थाजासेयावबो, राइट रिजार्भ थाजासेयावबो माबोरै लांनानै जोंखौ सुङा हौवा जासेनो जोंजों एसे रायलाया जासेनो खनहैनो हाखौ? बेयाव आं एसे माने गोसोखौ गाज्रि मोनबाय। गाज्रि मोननानै सानबायखि दा मा खालामनाय जागोन। आं एसे मिडियायाव लिरनायमोन, नाथाय बे लोगो लोगो इंराजियाव लिरनायमोन, लोगो लोगो बेखौ डिलिट खालामबाय। आरो आं नुनो मोनदों दि बिनि बे खननायाव बिथाङा मेथाइ खनथों, गुबुन गुबुन मेथाइ खनथों, जायखौनो खुसि बेखौनो खनथों। नाथाय सोरबा जुदि लिरगिरि थायो, सोरबा जुदि सिगाङाव बे मेथाइखौ खनदों, बिथांमोननिफ्राय पारमिसनखौ लानांगौ, लानानै खनथों, जोंहा बेयाव आपत्ति गैया। नाथाय बे जोंनिफ्राय बिआरटानिफ्राय जेबो पारमिसन लायाखै, जायनि थाखाय राइटआ रिजार्भआनो दङ। आरो खननायखौ खोनासंनानै आं एसे गोसोखौ एसे मोनसाबायदि मोनबाय, मानोना बेयाव जि प्रनाउन्सिएसन बेयाव गोरोन्थि दङ। माने मोननैसो एकदम गाज्रियै प्रनाउन्सिएसन खालामदों आरो बेबायदि प्रनाउन्सिएसन खालामब्ला सोदोबथिया ओंखारा। आरो बेनि लोगोसे कमेन्टफोरखौ नायब्ला नोंथांमोना मिथिगोन जे बिनि जे भिडिअ खालामदों बिबो माने बर' हारिमुजों गोरोबहैनानै कमेन्टफ्राव लिरनाय दङ आरो लोगोसे खाम सिफुं जथा बेफोरनिबो दामनाय गैया होननानै अजद खालामदों। थाफ्ले बना जौ लोंनाय बे मेथाइखौ लानानै दा ससियेल मिडियायाव मोनसे कन्ट्रभारसि सोलिबाय थादों। बे मेथाइखौ जोंनि कालाइगावनिनो
बिमला बर' आरो धीरेश्वर बर' नार्जि बिथांमोननि दैदेननायाव सिगांनो रोजाबनानै दिहुनखांबायमोन। बिथांमोना खोब बिदि प्रफेसनेल हिसाबै दिहुनाखैमोन। मोनसे डकुमेन्टेसन जिहेतु खुगा मेथाइजों जोंनि जारिमिनखौ फोरमायनो हायो बा लिरखानाय जारिमिन गैयामोन जिहेतु बै समाव, बेखायनो खुगा खुगा सोलिबोनाय बे मेथाइफोरखौ खुगा मेथाइजों फोरमायबोनाय जायो। दा बेखौनो जोंनि सासे बर' हारिनि रोजाबगिरि आनाया ब्रह्म होननाय सासे बिथाङा रोजाबदों मोनसे मडार्नाइज मिउजिक होनानै। दा बेखौ जोङो साबजानाय मोनाखै, बा आं हिसाबैबो साबजानाय मोनाखै, बा बर' रायजो हिसाबैबो साबजानाय मोनाखै। दा जुदि जोङो गोजामखौ नेवसिनानै गोदानखौ जों जुदि बेबायदि गोजामजों गोदानजों मिक्स खालामनानै जुदि जों गोजामनि अस्तित्वखौ खोमानानै लायोबा, जों गोजाम जिथु हारिमु, जोंनि राव हारिमु थुनलाइ, बे गोमालांगोन। दा बेखायनो गोजामखौ गोजाम बायदिनो दोननांगौ आरो गोदानखौहाय गोदाननि लामाजोंहाय लांनांगौ। बिथांनि बादिब्ला जिहेतु आनाया ब्रह्म आरो बिमला बर' रोजाबनाय जिथु गोरबोनि देंखो, बेयो बबेयाव नुनो मोनो? दा गोरबोनि देंखो होनना बुङोब्ला जोङो जोंनि देहा, जोंनि हारा, जोंनि मोदोमाव हाबो होनना बुङोब्ला जिहेतु गोजामजों सोमोन्दो थानाय मेथाइ बिमला बर' रोजाबनाय, बे मेथाइआव जोङो मोननो हायो। बे मेथाइखौ खोनासङोब्लानो जोंनि थै मोदोमाहाय माने मोनसे गोजोन होनाय मोनसे जोङो थासारियाव जोङो खोनानानै मोननो हायो। दा बिथांनि आनानिया ब्रह्मनि जा मेथाइ रोजाबनाय, बेवहाय जोङो बेबायदि जेबो मोन्दांथि मोनदाङा। रोजाबनांगौ नाङा बेनि बेलायाव नोंथांनि बादिब्ला मा जागोन? दा बेबायदियाव रावखौबो सुङा हवा जासेनो सोरबा आनाया ब्रह्म, बेखौ आं सिनाया, बहानि मानसिबा बे लांनानै माने खनफिनदों। जेब्ला आं नुखादों नोंथांमोना, दायो बुंनांगौ खोथा गैला। दा सोर सिंगारा मा कपि खालामनानै सोरनिबा गानखौ खनदों, रोजाबदों, आंहा बेफोराव बुंनांगौ खोथा गैया। रायजो राजाफोरनि कमेन्टखौ लानानै, रायजो राजाफोरनि निउसखौ लानानै आं बेखौ जास्ट आपडेट होदों। गाज्रि मोननो नाङा। उमुगा गान खनदों, नोंहा मा जादों, नोंहा मा मेगन देरदों, बेफोरबायदि बुंनो थांनो नाङा नोंथांमोना। निउसाव बुंनाय बायदियैसो आङो बे संनि माबा बेखिनिनो आरोना। आंहा जास्ट आपडेट होबाय नोंथांमोननि सेराव, बेखौनो गाज्रि मोननो नाङा। दा आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय, निउसखौ एसे क्लिपखौ होनाय जाबाय, गाज्रि मोननो नांला। निउस माबाफोर रिपर्टारफोर निउसखौ एसे लानाय जाबाय, जाहाथे बे आनाया ब्रह्मआ बिथाङा गावनि संखौ डिलिट खालामो, गावनो बुजिनानै मोनथिहोयो। भिडिअखौ नायाखैबा नुसनहोयो, बेखौनो आङो आपडेट होनाय जाबाय। नोंथांमोना बेखौनो आरोना। दा मा बुंनो गोसो कमेन्टआव बुंहरदो। आनाया ब्रह्मनि संखौ नोंथांमोना खोनासंना बोरै मोनखो? मोजांथ' मोनदों, आंबो जोबोद मोजां मोन। कपि हिसाबै एसे गाज्रि मोनबाय, मानो होनबा जोंहा गोदान संखौ खोनासङोब्ला गोदो आबौ आबैनि संखौ सोर खोनासंबावगोन, बैफोरबायदि आरोना। दे जेखियानो जादोंला, दिनैनि आपडेटआ बेखिनि। थेंक इउ स' माच, बाय बाय।